थांनाय समनि बीपीएफ खुंथायनि एमसीएलए इएमफोरा जानाय लोंनाय देश बेरायनायजोंनो सम थांहोदोंमोन नाथाय आथिखालनि खुंथायनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि खामानि मावनानै नखराव मोजां जानाय थानायनि फारसे सम गैया बे बाथ्राखौ बुंदों देबरगाव ब्लक इउपीपीएलनि आफादगिरि बिजित बसुमतारिया दिनै प्रमद बर'नि दैदेननाय इउपीपीएलनि खुंथायखौ मोजां मोननानै देबरगाव ब्लकनि बद्रानपुर बासबारि प्राइमारिनि बेन्दोंआव बीपीएफ दोलोनि सा 20 निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपीपीएलआव जयेन जाफैदों क'क्राझार जिल्ला इउपीपीएलनि गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारी लोगो आफादगिरि बुद्धदेब मोसाहारि देबरगाव ब्लक इउपीपीएलनि आफादगिरि बिजित बसुमतारीमोननि नुजाथिनायाव बीपीएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा जयेन जाफैयो दिनै इउपीपीएल दोलोआव जयेन जाफैनाय गोदान सोद्रोमाया मा बुंदों खोनासंदो जोंनि इउपीपीएल राजनितिकआव जयेन जाफैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो माने फैगौ एमपि इलेक्सनाव जाहाथे इउपीपीएल सरकारा एमपि मोनो आरो फैगौ 2025आव बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो बेवहाय जाहाथे रायजो राजाया अनसायनानै हारसिङै सरकार दानो हायो बेखौनो मिजिंथिनानै जोङो इउपीपीएल राजनितिकआव जयेन जाफैदों। नोंथाङा इउपीपीएल हान्जाखौ मोजां मोनो इउपीपीएल हान्जाखौ मोजां मोननायानो जाहैबाय माखासे सिङाव खामानि मावगासिनो दं बेफोरखौ बुङो जोंना सारमोनहा बेफोरखौ जोङो माने जाफुंहोनो थाखाय जों रायजो राजाया बेखौ जाफुंहोनोबा जों रायजो राजाया सापर्ट होनांगौ जाहाथे आरो आं फंसे रिफिनबावबाय आरो माने इउपीपीएल सरकारा हारसिङै फैगौ 2025आव जाहाथे सरकार दानो हायो गोरा जानो हायो बेखौनो आं गुरै खावलायनाय जाबाय इउपीपीएल सरकारनि खामानि मावनायखौ जोंबो दा बुंजोबनो हाया माने गोदानसो नालाय बेवहाय जोंबो गासिबो दा मावनायखौ नुजोबथ'वाखै जाहाथे जोङो फैगौ आरो बोसोरथाम दंबावो बेवहाय जाहाथे जा मावनो लादों बे गासिबो जाजोबथों बेखौनो आं बुंनाय जाबाय। सिगाङाव माने आंबो बीपीएफआव थानाया बारा गोबाव जायाखै मानोना जोङो पाब्लिक मानसि बा रायजो राजाया जोङो सरकारजों थानांगौ होननानै जोङो माने बीपीएफआव बोसोरथामसोल' जादों आरो दाबो जों इउपीपीएल सरकार जानायखाय जोंबो दा इउपीपीएलखौ सापर्ट होनो फैदों आरो जोंनि गामियावथ' गिबियावनो आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों चेनेलनि गेजेरजों बे देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोर आरो लोगोसे नैबे बासबारि बद्रामपुर प्राइमारिनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिम आं आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोदों लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि जे मावथि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ जासिहरदों नोंगौ दिनैहाय खोब बाख्नायथाव बाथ्रा दिनैहाय गोसोआव रंजानाय मोनदों जोंनि इउपीपीएल दोलोनि निति आदर्शफोरखौ खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै गोबां जोंनि बिर'धियाव थानाय गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोरा गोबां समफोरावनो जयेन जागासिनो दं दिनै थांनाय गोबाव समनिफ्रायनो दिनै जयेन जाबोगासिनो दिनैहायबो जोंनि बे बासबारि बद्रामपुरनि प्राइमारिनि सिङाव थानाय बीपीएफ दोलोनि 25 जननि बारा सुबुंफ्रा दिनैहायबाव जोंनि इउपीपीएल दोलोआव मोजां मोननानै जयेन जाफैबाय बिथांमोनखौ जों बरायनानै लाबाय जोंनि खामानि मावनाय जोंनि गासैनिबो निति आदर्शफोरखौ बिथांमोना मोजां मोननानैनो जयेन जाफैदों होनना बिथांमोना फोरमायदों आरो जोङो सानदों दिनैनिफ्रायनो बिथांमोनहा जोंनि इउपीपीएल दोलोनि साफा बेक्ति होननानै जोंबो आजावनानै लानाय जाबाय बिथांमोनखौ आङो बे बासबारि बद्रामपुर एरियायाव फैनानै जों गोसोआव रंजानाय मोनफैदों थांनाय गोलाव समनि सिगाङाव आङो बे ओनसोलाव फैनानै नुफैदोंमोन बेयाव खुनु जोंनि मोजां परिबेस गैलामोन बासबारि बद्रामपुर एरियायाव मानसिनि साननाय हनायफ्राबो मोजां नंलामोन गावजों गाव फोथायलायनाय गैलामोन दिनैहाय आङो फैनानै नुफैबाय दिनैहाय रायजो राजाफ्रा मोनसे गोदान जिबन मोनफिननाय बादि दिनै गोसोआव मोनसे फुरथि मोनसे रंजानाय फैदों दिनैहाय मोनसे गोदान परिबेस फैबाय रायजो राजाफ्रा दिनैहाय जथुमनानै गाव गावनि दुख सुखफोरखौ सावरायलायनानै बुंथिलायनायनि परिबेसखौ बिथांमोनहा मोनफिनबाय बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोनहाबो रंजादों आरो दिनैहाय लामा सामानि खोथाखौबो आं बुंनो लुबैदों दिनैहाय जोङो
मिथिनो फैनो मोन्दों बे बासबारि बद्रामपुर बिसिडिसिनि सिङाव 429 जन मानसिफ्रा अरुण'दय मोनगासिनो दं। आरोबाव जोङो माखासे दिनैहाय जोङो अरुण'दयनि खामानिया जागायजेनबावबाय। आरोबाव जोङो बे बिसिडिसिनिफ्राय जेसेबां बेक्तिफ्रा मोनथावथाव क्राइटेरियायाव गोरोबनाय बिथांमोनखौ जोङो अरुण'दय सोसननो थाखायबो जोङो थागथियारि जादों। दिनै बिथांमोननि बे मोनहोनायनि खामानिखौबो जों मावजेनबाय। बे ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि गोरिब दुखि दङ आरो रान्दि आरो फिसाय गारलायनाय हिन्जावफोर दङ बिथांमोनखौ जोङो अरुण'दय सोसननो थाखाय जोङो हाबाफारि मावदों। IOI न'फोरखौ दिनै लुफुंनानै होआखैमोन। बे ओनसोलाव गोबां न'फ्रानो आद्रा जानानै दङ। नाथाय दिनैहाय जोंनि UPPL सरखारनि फैनाय लोगो लोगो जोङो बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफ्रा बिथांमोनहा दिनै खासा फाक्का न'खौ मोजाङै लुफुंनानै होजोब्बाय। जों नुफैनानै खोब रंजानाय मोन्दों। आरो फैबाय थानाय समावबो जेनाखि आवास प्लास दङ बे आवास प्लास न'खौबो लुफुंहोनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। दिनै बे आवास प्लासनि गेजेरजोंनो दिनै जोंनि गोरिब दुखिफोरनि न' बांफ्रा लुफुंजागोन। आरो थांनाय समनि जे खासा फाक्कानि न' बे न'फ्राबो लुफुंजाबाय। नाथाय जोङो थांनाय गोलाव समनि सिगाङाव नुदोंमोन बे खासा फाक्का न'फोरखौ आद्रा जानानै थानाय नुदोंमोन। दिनैहाय जोङो बेनि सोलायनायनि सिन दिनै रायजो राजाफ्रा दिनै गाव गावनि अभाब अभिजगफोरखौ दिनै ग्राम सभाफोरनि गेजेराव बुंथिनानै लानायनि दिनै अधिकारखौ मोनफिननो हाबाय। थांनाय समफोराव जोङो ग्राम सभाफोरनि गेजेरजों दिनै ओनसोलफोरनि माखासे नांगौ अभाब अभिजगफोरखौ दिनै बिनानै लानायनि दिनै परिबेसफ्रा गैलामोन। नाथाय दिनैहाय जोङो बिटिआर सरखार UPPL BJP GSP सरखार फैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा ग्राम सभायाव लैहोर लैहोर फैनानै ओनसोलनि अभाब अभिजगफोरखौ दिनै बुंथिनानै लाफैनायनि परिबेसखौ मोनफिनबाय। आरो दिनै बाख्नायथाव बाथ्रा दिनै बे बिस्मुनिफ्राय लानानै सरलपारासिम थांनाय लामायाबो माखासे दिननि उनावनो जाफुंसिगोन। दिनै माखासे प्रसेसा सोलिगासिनो बे लामाखौबो मावफुंगोन। आरो दिनैहाय गोबांथार आसनिफोर दंबावो। दिनै बे आसनिफोरनि गेजेरजों बे ओनसोलावबो रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दं। आरो जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै दिनै रायजो राजानि थाखायनो मोनसे सिन्था खालामनानै जोङो सान हर दिनै गिदिंबायदों। दिनै बेखौ मोनसे अनुभब खालामदों आङो। दिनै थांनाय समाव जोङो नुदोंमोन बे BPF सरखारनि जायफोर पार्टिनि दैदेनगिरिफोर जायफोर सरखारनि EM MCLA फोर बिथांमोनहा जायफ्रा पार्टियाव थानाय बिथांमोनहा लोङै जायै दिनै रंजा बाजायै टाइम बारहोबोदोंमोन। आरो जायफ्रा सरखाराव EM MCLA फोर दं बिथांमोनाबो देश बेरायबायनानै सम बारहोबोदोंमोन। दिनैहाय जोङो सानबोदोंमोन बिथांमोननि जिबना बेसेबां सान्थि बिथांमोनहा बोरै उदाङै थानो मोनो बिदि सानदोंमोन। नाथाय जोङो दिनै पार्टियाव फैनाय लोगो लोगो जोङो पार्टिनि खामानि मावनाय लोगो लोगो जों नुफैबाय जोङो थानो जानो मोजाङै जानोबो जों सम गैयै जानांदों। रायजोनि थाखाय खामानि मावनानै जोङो न'खराव सानसेबो जिरायनो मोनै सम जालांदों। दिनै जोङो रायजोनि थाखायनो बेबायदि आरो जोङो नुबाय बिटिआरनि दिनै MCLA EM बिथांमोनहाबो दिनै रायजो राजानि थाखायनो बिथांमोनहाबो दिनै खामानि मावनानै न'खराव थानाय जानायनि मोनसे फ्रि परिबेसखौ मोनाखै। बिथांमोनहा गिदिंबायनानै रायजोनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा देश बेरायबायनायनि सम मोनाखै, लोंनाय जानायनि सम मोनाखै। जोंनि पार्टिनि मानसिफ्राबो दिनै लोंनाय जानायनि रंजानायनि सम मोनाखै। जोङो रायजो राजानि थाखायनो खामानि मावनानै बे समफोरखौ बारहोबाय। खामानि मावनानै न'खराव थानाय जानायनि मोनसे फ्रि परिबेसखौ मोनाखै। बिथांमोनहा गिदिंबायनानै रायजोनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा देश बेरायबायनायनि सम मोनाखै, लोंनाय जानायनि सम मोनाखै। जोंनि पार्टिनि मानसिफ्राबो दिनै लोंनाय जानायनि रंजानायनि सम मोनाखै। जोङो रायजो राजानि थाखायनो खामानि मावनानै बे समफोरखौ बारहोबायगासिनो। बेबायदिनो फैगौ समावबो आरो जोङो जेसेबांनाखि रायजो राजाया जोंखौ अनसायगोन जोंनो सुबिदा होगोन बेबायदिनो जोङो रायजो राजानि हेफाजाब मददखौ लानानै जोङो अरायबो खामानि मावलांनो थाखाय जोङो थांखि लादों। बेयो खोब बाख्नायथाव। दिनै नोंथांमोन रायजो राजाफ्रा मिथिगौ, रायजो राजाफ्रा बेखौ दिनै गावसोरनि मेगनजोंनो गावसोर नुबाय। बिथांमोनाबो अनुभब खालामनो हादों। दिनै थांनाय गोलाव समफोराव दिनै जायफोरा सरखार सालायलांदोंमोन BPF सरखारा बिथांमोनहा दिनै 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोराव दिनै बिथांमोनहा जेरैबायदि खामानि मावलांदोंमोन दिनै बे खामानिखौ दिनै जोङो बिटिआर सरकारा 2 बोसोरावनो खामानिखौ मावनानै दिन्थिगासिनो दं। दिनै रायजो राजाया मिन्थिदों, रायजो राजानि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोदों। परिबर्तना बेनो दिनैहाय जोंनि गेजेराव मोजां थासारि गैलामोन, मावनाय दांनाय फरायनायनि मोजां परिबेस गैलामोन। दिनै आरो जोंनि मावनाय हुदाफ्रा गोमालांबायमोन। दिनैहाय जोङो बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो दिनै बे 2 बोसोरनि गेजेरावनो नाय
जोंनि मानसिफोरनि फरायनाय थानाय जानाय मावनाय दांनायफ्रा सोलायजोब्बाय गेलेनायावबो सोलायबाय दिनै माखासे मासनि सिगाङाव दिनै ISL खेला होदोंमोन जोंनियाव बे खेलानि गेजेरजोंनो दिनैहाय मोनसे जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव मोनसे खेलानि जावरिखांनाय मोनसे परिबेस फैबाय दिनैहाय बे खेलानि गेजेरजोंनो दिनै जोंनि गामिफ्राव लाइमोनफ्रा खेला दुलायाव गोसो होफिनबाय आरो माखासे समनि सिगाङाव जों नुदोंमोन दिनै जोंनि लाइमोनफ्रा जुवा मेला बिदिनो हाथाय बाजाराव सम थांहोनाय जों नुदोंमोन नाथाय दा जोंनि लाइमोनफोरखौ दिनै मोसानाय फरायनाय गेलेनाय दामनाय देनायाव बेस्थ' जाफिननाय नुबाय दिनै जोंनि सोलायनायनि सिन आरो दिनै लामा सामा मावनाय गासै बिथिङावनो दिनै बिटिआर सरकारा सुबुं धोन बानायदों दिनै सुबुं धोन बानायनांगौनि थाखायनो बिटिआर सरकारा जेरै सुपार 50 मिसननि गेजेरजों दिनै 50 जन फरायसाफोरखौ दिनै दिल्लीयाव दिनै IAS IPS आरो IFS नि थाखाय दिनै फ्रि कचिं होगासिनो दं बिनि खरसाखौ बिटिआर सरकारानो बिथांमोननि थानाय जानाय फरायनाय होगासिनो दं आरो NIT IIT नि थाखाय दिनै दिमोलगाव डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव 39 जन फरायसाफ्रा दिनै कचिं लागासिनो दं बिनि खरसाफोरखौबो दिनै होगासिनो दङ दिनै बेखौ नर्थ इस्टनि गासैबो स्टेटफ्रानो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनो हायाखैमोन नाथाय दिनै बिटिआर सरकारा बेखौ मावनानै दिन्थिदों बेबायदिनो गोबांथार बाख्नायथाव खामानिफोर मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन दिनैहाय आरो माखासे समनि उनावनो नैबे जानुवारिनिफ्रायनो दिनै खामानि मावनो बिटिआर सरकारा आराम्भ लाबाय गासिबो रेडि जागासिनो दं गासैबो गामि ओनसोलाव गासिबो डेभेलपमेन्ट खामानिफ्रा सहैजोबसिगोन